Hi, hello, खुलुमबाय, नमस्ते, नमस्कार, सत श्री अकाल। आदाब, दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव लाबोगोन मेकआप खालामनानै देखायनाय ब्राइडल मेकआप। दा नोंथांमोनहा बे आंनि ब्राइडल मेकआपखौ नायनो इन्टारेस्टेड बा फैदो आंजों लोगोसे आरो नोंसोरो गावनो गाव सोलोंनानै लानोबो हागोन। दानिया फैदो नायदिनि। सिगांग्रो आं मिथिहोखानाय जायोदि आङो प्रडाक्टफोरखौहाय फारि फारियै नाम बुङै बुङै इउज खालामलांगोन। दा आङो मयस्चराइजार इउज खालामदों। मयस्चराइजारखौ आं आंनि आखाइजोंनो ब्लेन्ड खालामगोन मोजाङै। मयस्चराइजार फुनखांनायनि उनावहाय आं दायो प्राइमार इउज खालामबाय। गोसो बायदि नोंथांनि ब्रेन्ड बायदि इउज खालामनो हागोन मयस्चराइजारबाबो प्राइमारबाबो। दायो आं प्राइमारखौ इउज खालामखांबाय। दा बिनि उनावहाय आङो बेस लागायनोसै। बेस लागायनायनि सिगां आङो डार्क स्पटफोरखौ खोमोरग्रोगोन। बिदिनो सिबिं सेरेप बा डार्क सार्कोल बा फिसा फिसा दागोफोरखौ आं अरेन्ज कालारजों खोमोरगोन, अरेन्ज कालार बेसजों। बेखौ खोमोरखांनायनि उनावहाय आङो स्टिक बाहायगोन एसे बा बेसफोर बाहायनो हागोन जा मोखांजों मिलायो बे कालारखौहाय नाम्बार दंखायो गाव गावबागाव। बे नाम्बार हिसाबैहाय नोङो मोखां कालारखौ नायनानै इउज खालामनो हागोन बेसखौ। बेस इउज खालामखांनायनि उनावहाय आं दायो फाउन्डेसन लागायगोन। मोजाङै ब्लेन्डारजों ब्लेन्डिं खालामगोन आङो फाउन्डेसनखौहाय। बे बेकग्राउन्ड मिउजिकखौ खोनादों ना? बे बेकग्राउन्ड मेथाइआ जाहैबाय बे हिन्जाव गोदान आब'नि बयनिख्रुइबो साबसिन मेथाइनो गित। बिराद मोजां मोनो। बिनि थाखायनो आंबो आब'नि थाखाय पार्सनेलि स्पेसियेलि होनाय जाबाय। दा बिनि उनावहाय आङो नोंथांमोननि सिगाङावहाय मोखां, गन्थं, खावलाय गासिबो दानख्लाबजोबसिगोन। नोंथांमोनहा बोरै दानो आरो मोजाङै माबोरै ब्लेन्ड खालामो बेखौ नायनानै लादो। नोंनि दुखुआनो आंनि दुखु, नोंनि मोदैयानो आंनि मोदै, नोंनि दुखुआनो आंनि दुखु, नोंबो दानागार आंबो नागारा, नोंबो दानागार आंबो नागारा सना। दा आङो दानख्लाबजोबखांनायनि उनावहाय लुज पाउडार इउज खालामबाय। लुज पाउडारखौ मोजाङै गासिबो जाखिनि मेकआप होदों बेवहाय मोजाङै ब्लेन्ड खालामनांगौ। ओमफ्राय बिनि उनावहाय आं दायो आइब्र' खालामबाय। आइब्र' बर्डार खालामग्रोनांगौ आइब्र'जों। बिनि उनावहाय पाउडार काजलजोंहाय ब्लेन्ड खालामनांगौ। दा बिनि उनावहाय आं आइ शेड' खालामनोसै। आइ शेड'खौहाय आङो लाइट पिंक कालार होदों। दख'नाया अरेन्ज कालार हांहां नालाय एसे माबाखौबो आइ शेड'खौबो आं अरेन्ज कालार होहांबाय आरो। आखाइजों बानायोबा एसे ब्लेन्ड जासिनो, बांसिन आखाइजों साबसिन जायो। दा लाइट ग्लिटार होदों आरो आं। आरो गुफुर सिथाबनायखौ मानो सिथाबदों नंगोन मानसिफ्रा, बे जाहैबाय आइ शेड'आ जाहाथे नांलालाबाया। नों बेखौहाय मोजाङै HD मेकआप खालामनो लुबैदोंबा बेफोरखौ इउज खालामनांगौ आरो मोजाङै ब्लेन्ड खालामनांगौ। ब्रासजों मोजाङै फुफ्लेबाय थानांगौ। जेसेबां फुनो हायो इसेबां मोजाङैनो मोजां जाबोयो आरो ब्लेन्डिं जाबोयो बुस्थुआ। दा नोंथांमोनहा नायलांदो। आङो आरो गाहायनि बे मेगननि गाहाय बाहागोआवबो बिदिनो जाखिनि गोजौआवहाय आइ शेड' कालार होदों बेजोंहाय आङो गाहायाव एसे डार्क कालारजों ब्लेन्ड खालामग्रोगोन। बिनि सायावसो आङो काजल इउज खालामगोन। काजल इउज खालामखांनायनि उनावहाय आङो बे आइ शेड' पाउडारखौनो ब्लेक कालारखौहाय इउज खालामगोन आरो माने ब्लेन्ड खालामगोन पाउडारजों। दा नोंथांमोनहा नायदो। आङो बोखाबाय नै दहायनिखौ थख'खौ नुबायना आरामनो। दा आङो बलिउड बा इन्टारनेसनेल सासे मेकआप आर्टिस्टजों लादोंमोन वार्कशप, अनुराग बसु। नोंथांमोनहा इन्स्टायाव नायनो हागोन।
दा नोंथांमोनहा बेनिफ्राय अनुरागा जोंहा ब्राइडेलनि बे आइलाइनार लागायनायखौ एजों इउज खालामो फिसा गोजौ ए बानायग्रोयो बेनिफ्राय जोंहा नैबेबायदि खालामो आरो आं दा बे माबाखौहाय मा होनो फर्मुलाखौ बिराद मोजां मोनदों ओंखायनो आं दा एजों इउज खालामो दा आङो ब्राइडेल मेकआपआव बेबायदि इउज खालामो आरो बांसिन आङो काट क्रिस खालामो मेगननि आइ शेड'खौहाय दा पाउडार इउज खालामनायफोरा नांलालाबायो नालाय मास्काराखौबो एसे इउज खालामनांगोन नङाबा गुफुर बुरैनाय मेगन मुसुगुरानो मोनलायनाय होनजागोन नङाबा हिन्जाव गोदाना ओंखायनो मास्कारा टास्कारा गासिबो देलायग्रा प्रडाक्टफोरखौ एसे इउज खालामनांगौ जानानै फैयो आरो जाखिनि नांगौ खिनिखौ दा बिनि उनावहाय आङो मोखां दाननायफोरा बांद्राय नङासै नालाय दाना आं एसे पाउडारजों कन्टुरिं पाउडारजों एसे दानबावबाय स्लाइटलि जाहाथे मोजां नायनो मोजां नुसिनो माने ओंखारसिनो दाननाय बाहागोआ मोखांखौ फिसा नुयो जाहाथे दा बिनि उनावहाय आङो ब्लासार लगायबाय पिच कालार ब्लासार लगायखांनायनि उनावहाय आङो दा मा होनो हाइलाइटार इउज खालामबाय हाइलाइटारखौ जाखिनि बाहागोआव नांगौ बेवहाय एसे लाइट होनांगौ बांद्राय अभारद्राय होयोबा माने गाज्रि नुयो एसे स्लाइट जोंनाय होनांगौ ब्लेन्ड खालामनांगौ मोजाङै दा ओमफ्राय गुस्थिनि बाहागोआव फैबाय गुस्थिखौबो नों लिपस्टिकखौहाय मोजाङैहाय बर्डारखौहाय बानायनानै लाग्रोनांगौ बिनि उनावसो नोङो गेजेरावहाय गासिबो माबाखौ फर्मुला थायो बेलेग लिपस्टिक लागायनायनि फर्मुलाफोरबो थायो बुहुत दङ दा नों जेखौ मोजां मोनो आं गासिबो बर्डारखौ बानायग्रोयो बिनि उनावहायसो आङो गेजेरावहाय ब्लेन्ड खालामना होयो आरो जुदि नांलादोंबा आङो बेसजोंहाय आरामनो माने स्मुथलि क्लिन लाबोयो एलायथो आङो गुस्थिनि नांलानायखौ दा बेस लानानै खोमोरबाय आरो ब्लेन्डिं खालामबोबाय दा बिनि उनावहाय ओमफ्रायो ब्लेन्डारजों एसे थाब ब्लेन्ड खालामबाय बिनि उनावहाय पाउडार इउज खालामबाय आरो मोनसे खोथा बावबोदों आङो दहायो लुज पाउडार होखांनायनि उनावहाय कम्पेक्ट पाउडार इउज खालामो आङो दा बेखौहाय जोंना भिडिअग्राफारा आंना खेबनो रोङाखै बावबोदों बेनि थाखायनो आङो दासो खिथाबाय नायखांनानै आइला मोनसे थाबोबाय नङाबा मेकआप आर्टिस्टफोराहाय उमुखखौनो सिथाबाखै उमुखखौनो होबोआखै मा खिथानाय जाखो बेलाय होनो आरोना दा बिनि उनावहाय गासिबो जोबजोब्बाय दा बिनि उनावहाय आङो आइलेस सिथाबबाय मेगन बेस्रां खावलाय फुदुर गुस्ति जारो सनाखौ नायब्लाबो अहाया लोगो हमना रायज्लायबायो थाइलेण्ड बेक केमेरा खालामने थाइलेण्डनि थाइलेण्डनि बिदिबायदि नुगासिनो दं आं गावखौ ओरैबायदि इन्टारेस्टिं ना आबायो माने बरिं नाङाखै बिराद मोजां मोनदों मेकआप खालामनानै आबाखौहाय माने गासैबो आब'मोनहा माने इन्टारेस्टिं गासिबो आं खालामबोनो मोननाय आरो बिराद मोजां नाथाय मोनसेल' बिराद प्रब्लेम होदों आंखौ उदालगुरियावहाय बिबार दखानानो गैया बिबारनि थाखायनो आङो मा खालामनांदों अर्गानिक ना अर्गानाइक होनो बिबार फुलि बिफां फुलि फानग्राया बेयाव थांनानै बिफां फुलिखौनो थिखोनांगौ जानानै फैदों आं गलाब बिबारखौनो नाथाय मा खालामनो लकेल जाया मोजां जाया मालाय ओरै बेंगालर कलकाता साप्लाइ बेफोरखौसो होयो नालाय दा बिनि थाखायनो रागा जोंनानै अर्गानिकनि बिफांखौनो थाबखौनो थिखोनानै लाबोबाय आं ओमफ्राय नैबे गुफुर होनायखौ आङो गोथांखौ होनाय जाबाय आरो नैबे बिफांखौनो थिखोदों आङो ओमफ्राय बे आब'नाव बे माबाखौ डिजाइनखौ होदेरबाय माने एसे इउनिक फैबाय आरो ना बिराद मोजां नुदों माने गाज्रि नुखाय नङाबा कमन गासिबो एबार सिजननियावहाय गलाब बिबार दिपसि ओमफ्राय सानफ्लावार स्टाइल दालिया बेफोरखौ होदों आरो बाट नाथाय आब'निखौ नैबेखौ ओरैबायदि इउनिक नुदों बिराद मोजां मोनदों आरो आं इन्टारेस्टिं नुदों बिराद गोजोनदोंबो मिनिनोबो ओंखारदों बिफां थिखानायखौ जोंहा बिथां अलंबार बिथाङासो आंखौ ओरैबायदि हेल्प खालामदों उदालगुरिनि थाखाय थेंक इउ स' माच अलंबार बिथां आंखौ हेल्प होनायनि थाखाय बिराद मोजां मोनदों आंहा उदालगुरि थांबाथाय बेल' आंहा लोगोआनो साबसिन आंखौ हेल्प होग्राया
आरो गुबैयै आङो बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय जायो मानो होनोबा आं एबार बोसोरावहाय गासैनिबो न'खराव थांदों गासैनिबो न'खराव आं हिन्जाव गोदान देलायहैनो थांदों हौवा गोदाननि न'खराव थांदों नाथाय गासैबो आदा बाजै आब' गुमै लोगो लोगोआ आयं आबै आबौ गासिबो न'खरनि मानसिफ्रा आंखौ जोथोन लानायनि थाखाय आङो बयनिसिमबो साबायखर बावहरनो सानो गासैनिसिमबो मानो होनबा आंखौ ओरैबायदि माने एबार बोसोराव ओरैबायदि प्राउड फिल जादों जे माने गासैनिबो न'खरावहाय माने जानाय लोंनाय खबर लानाय सोंफा माने बिराद मोजां मोनो आरोना आरो गासैबो न'खरनि बायदि खालामनाय बिराद गोजोनदों बिराद मोजां मोनदों नाथाय बिनि थाखायनो आं बयनिसिमबो कापोलफोरखौ होनो हेपि मेरिड लाइफ कंग्रेचुलेसन मोजाङै मोजां जिउ खुंलांदो आनान गसाइ प्रभुआ अरायबो नोंथांमोनखौ बोर सारस्रि हरबाय थाथों सुखु गोजोनै संसार मोनजालांथों गोजोननाय थाबाय आरो उनाव माब्लाबा नोंथांमोनखौ थांबाय बायोबा लोगो मोनफिनगोनखौ आसा खालामबाय आरो लामा सामायाव लोगो मोनबा रायलायगोन होननानै मिजिंथिबाय गोजोन्थों र' फिक्सिं स्प्रेखौनो मारिनो बावदों माने मारिनो बावाखै आंना केमेरा खेबग्रायानो दुस्थ'थार मारिखादों आङो बेनो खेबनायानो जेखियानो जादोला ओमफ्रायो माने मेकआपखौ कमप्लिटलि जाजोब्बा फिनिश खालामजोब्बा फिक्सिं स्प्रेखौ मारिना हो जाहाथे ग्ल' जायो मोजां नुयो गोबाव अरथाबनानै थायो बिनि थाखायनो फिक्सिं स्प्रेखौ इउज खालामनांगौ दा जेखियानो जादोला गासैबो आंनि नायगिरि बिथांमोनखौबो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरनाय थाबाय मदद होनायनि थाखाय सापर्ट होनायनि थाखाय गोजोन्थों खुलुमबाय बाबु मेगनाव मा हाबखो रा आगे र' सिला नोंनि मेगन मोजां लाबो बाबुनि मेगन गाज्रि खालामबाय हाल दं माल दं सारि दं दाउसा मासे गां दं दानो थाला थुला गायाब्ला आं दं